Hi, hello everyone. आंनि बिलिफां दैमारि इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ गिबि गिबियाव बयखौबो बरायग्रोनाय जाबाय। दिनैहाय आङो जास्ट टाइम पास बेखायनो आङो दिनै सानडे स्पेसियेल खालामालाबानो आं सानदों मा दिनैहाय 21 मार्च मुलुगनां एबा बुहुमनां खन्थाइ सान। बेखायनो जिहेतु आङो खन्थाइ लिरो खन्थाइखौ मोजां मोनो फरायनो बेखायनो आं बुङासै गावखौ सासे गिदिर खन्थाइगिरि बाथ्राया जाहैदों आं सासे खन्थाइ फरायनो मोजां मोनो आरो खन्थाइ लिरनो मोजां मोनो नाथाय आंनि खन्थाइया खन्थाइनि गाब एबा खन्थाइनि महर मोनना मोना आं मिथिया बेखायनो आङो सानदों मा आंखौ खन्थाइगिरि होननानै आं बुंनो सानाखै थेवब्लाबो दिनैनि खन्थाइ जे बिनि मुलुगनाङारि जोनोम सान एक्चुअली खन्थाइया माब्ला जोनोम जानाय बेखौथ' बुंनो थाङाखै थेवब्लाबो वर्ल्डनि खन्थाइगिरि एबा थुनलाइगिरिफ्रा साननानै लादों जे मुलुगाव 21 मार्चखौ मुलुगनां खन्थाइ सान फालिदों। बे खन्थाइ सान फालिनायाव आंबो बयनिसिमबो गोजोन मुलुगनां खन्थाइ साननि गाहाम हामलायथि जासिग्रोबाय बेखायनो आं सानदों मा दिनैहाय बे भिडिअ'नि गेजेरजों आङो मुलुगनां खन्थाइ सानजों लोगोसे दोंसे एबा ससेहाय खन्थाइ आवरायनो सानदों नोंथांमोननि सिगाङाव नोंथांमोना मोजां मोनो ना मोना आं मिथिया बाट आं मोजां मोनो होननानै आसा खालामबाय खन्थाइ फरायनाया एबा आवरायनाया गावबागावनि टोननि सायाव सोनारो आंनि टोनआ माबायदि जागोन आं मिथिया थेवब्लाबो आं खबाम होनो हायाब्लाबो नोंथांमोना जेबो साननाङा जायखिजाया मुलुगनां खन्थाइ साननि थाखाय आङो जादाजा खन्थाइ लिरगिरि एबा फरायगिरि महरै नोंथांमोननि आखायाव खन्थाइखौ बावनो सानबाय। आंनि खन्थाइनि मुङा जाबाय खन्थाइगिरिफोरा खन्थाइगिरियानो जेसेबांखि खन्थाइ लिरा खबाम बाहायनानै एसेबांनो खन्थाइगिरिया खन्थाइनि सानस्रिजों गोदान गोदान जोनोम जायो नाथाय जेसेबांखि खन्थाइगिरिया खन्थाइ लिरा मानो बेहा सानस्रिनि जेब्लाबो गोनांथि जायो नङाब्ला बियो खन्थाइगिरिनि मासिखौ अरायसम लानो हानाय नङा। एसेनोसै नोंथांमोना खन्थाइखौ मोजां मोनदोंब्ला लाइक साबस्क्राइब एन्ड शेयार खालामनानै होदो। बेनोसै दिनैनि आंनि सथासा भिडिअ'आ लाभ इउ अल बाय बाय।